आरो बे इसिबां गोजौ गिदिर बिटिआर शान्ति चुक्तियाव मा दं रावबो मोनथिया पात्ताखौ मोना অঞ্চলৰ ইণ্টেলেকচুৱেলসকল বুদ্ধিজীৱীসকল শিক্ষিত মহল চবেই কৈছে যে UPPL সবচে ভাল পাৰ্টি আৰু UPPL থকা সময়ত আমি সুৰক্ষিত আছিলোঁ UPPL থকা সময়ত আমাৰ পৰিৱেশবিলাক ভাল আছিলে গতিকে UPPL পুনৰ বিধায়ক জিকিব লাগে আৰু অঞ্চলটো নেতৃত্ব দিব লাগে दिनै जोङो 200निबो बारा जोङो बहाय जयनिं जाबाय गैला एबार हले उरखाव प्रमद प्राइवेट लिमिटेड बे दोलोआ थानाय नंला बायदि मोनबाय आरो ओरैबायदि सेस जाखाबाय माने दासिमबो MLA इलेक्शनाव सौफैयाखै बे MLA इलेक्शन सौफैयैनि सिगांनो दिनैहाय मा जादों माने हाथफ्ला जानो थांगासिनो दं आरो दा दिनै प्रमद बन्धु बिथांखौ बोरैबा सानबा आं बिराद बोरैबा मोनलायलाङो रायजो नोंथांमोन दा दिनै दासिमबो माने बिथाङा ओरैबायदि थिफुयो आरो थिफुनायखौथ' लाजाखाया माने बे रुथि फुरि सावनानै थिफुनानै बेदलाबनायफोरबायदि बेदलाबजोबखायो आरो नङा होमबा दा गावनि थिफुनायखौनो बिथाङा फात्ता मोना आरो बै मिटिंफ्राव बबेबा केम्पिंफ्राव मा बाथ्रा बुंनांगौ मा बाथ्रा बुंब्रयो माने थालखौनो मोनस्लाबा बेस्रा गरमजों आरो दा मैया चिराङाव ओरैबायदि अबस्था जाबाय 193 UPPL आरो माखासे दोलोआ माने खारबोजोब्बाय आरो BPF दोलोखौ नागिरनानै दा गैला प्रमद बन्धुनि जेनाखि खबाइनि नाया दिनै बायफ्लंनानै बै BPF दोलोनि फुख्रियावसो गलांजोब्बाय सेसलै प्रमद बन्धु सेस आरो नोंथाङा बे जोंनि बर' हारिनि गेजेराव जि मोनसे रिजनेल दोलो राजनिति हान्जा जोनोम होदोंमोन माने बेखार जाबाय आरो ओरैबायदि बेखार माने बुंनानै फोजोबनो हाया आरो माने 5 बोसोराव गगब सगब सरखार खुंलाबायबाय फाग्लासियान जायाब्रा गावखौनो गिलु बालु माने बयनिफ्रायबो रोंसिन देरसिन गावनिफ्राय रोंसिन रावबो गैला दुनियाव होननानै सानलाबायनानै सरखार खुंलाबायबाय रावनावबो सोङा रावनिफ्रायबो फरमस लाया बेफोरबायदि अबस्थायैनो दिनै प्रमद बन्धु बिथाङा जोबस्रांलांदों आरो जोबस्राङाखै होमबा दिनै मा होनो गर्जन मुसाहारि आदा बिथाङा मोनसे समाव बुंदोंमोन आरो प्रमद बन्धु बिथाङा माने खुनु रावनावबो सोङा गावनो डक्टर गावनो इन्जिनियार गावनो माबा गावनो मिनिस्टार होननानै बुंदों आरो थारैनो बे बाथ्राया सैथो जामारदों दिनै बिथाङा रावनावबो माने माबा लाया आरो माने मा होनो बिदिखौ एडभाइस लाया रावनिफ्रायबो दिनै गावनो गोसो जानानै मावलाबायो दा बेफोरबायदियावलाय बोरै सरकारा जोरबावनो प्रमद बन्धु जोरनायाथ' जोरखानाय नङा आरो फैगोन समावथ' बिथांमोना 15टा माने MLA सिटआव गेलेगोन होनदों आरो 15टा MLA सिटनि गेजेराव बिथांमोना गासिबो देरहाजोबगोन होननानै माने एसे डायलग मारिलाबायनायखौ नुदों आरो आं सेसलै बिराद फाग्ला ओमफ्राय दा बिसिनाव ओरैबायदि जाहैदों माने बिराद मिशन भिजन दं जाहैदों दासिमबो फाग्ला बे मिशन भिजन होनबाय थानायखायनो दिनै बिथांमोना ओरैबायदि गाज्रि जेन फाग्लासो आरो बे मिशन भिजन सोदोबखौनो बिथांमोना नागारबावा नङा होमब्ला जुदि BPF दोलोजों एसे नारा नाथा जुजिनोबा प्रमद बन्धु नोंथां बै समनि मा होनो मिशन सोदोबफोरखौ थाल्ला थुल्ला गाराबा उपाय गैया बे नोंथांनि जेनाखि भिजन मिशन बेफोरखौनो जोंनि समग्र BTCनि रायजो आइ आफाफ्रा गिदों ओरैबायदि गिदों आयौ मा जिनिस बेलाय प्रमद बन्धु बिथांनि मिशन भिजनालाय माथो दंसखारि बे
माथो दंसखारि बे मिशन बिजन गोनां उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड दोलोआव थाजाया होननानै दिनैसिमबो माने संखिहाबनानै दं आरो बिदियाव बे प्रमद बन्धु बिथांनि दोलोआ थाबावो रायजो राजा नोंथांमोन थायाब्रा जिन्दिगियावबो थाया नायलांबानो जाबाय नोंथांमोना आरो मा होनो सुक्तिखौबो बिथांमोना एसे फिसासाखौ लाबोबानो जायोमोन नङा होमब्ला ओरैबायदि फाग्ला फाग्ला सुक्ति लाबोबाय दुनियानि मोनसौयै दुनियानि जौसिन देरसिन बिटिआर सान्थि सुक्तिखौनो लाबोलाबाय फाग्ला फाग्ला दा रावबो हानना मोनहरा फाग्लासो बे सुक्तिखौ दा बिदिखौ गिया जायो नङा होमबा आरो बे इसिबां गोजौ गिदिर बिटिआर सान्थि सुक्तियाव मा दं रावबो मोनथिया फात्ताखौ मोना दा बोरै रायजो राजाफ्रा मालाय बोरै सापर्ट होबावनो नङा होमबा दा बयबो बे 5 बोसोर सरकार खुंनायाव नायबाय सिन्था खालामबाय नङा होमब्ला बे प्रमद बन्धु बिथांनि इसिबां गोजौ गिदिर बिटिआर सान्थि सुक्तियाव मा दं नाहरबाय माने वाल बाउन्डारियाव बेंनानै दोननाय बे मोनसे बिराद गिदिर बिटिआर सान्थि सुक्तिखौ बयबो आलं आलं गाखो नाहरबाय आरो खिन्थु नाहरनानै नुबाय उनावहाय वाल बाउन्डारि बारखोलायनानै नाहरब्ला माने जोबनायाव नुबाय माने जेबो गैया बे बिटिआर सान्थि सुक्तियाव माने हारां हाथां माने मुराबारि अन्थाइबारि बायदिसिनाफोरसो आरो दा बे फाग्ला फाग्ला बे बिटिआर सान्थि सुक्तियाव जेबो गैयागारा सोर मा लायबावनो बेयावलाय माबा माबि दंलाबायबासोमोन एग्रे बेग्रे बे बिटिआर सान्थि सुक्तिनिफ्राय लाबोनो हागौमोन आरो दा बेफोरबायदि अबस्थाया जादोंलै रायजो राजा नोंथांमोन दा समग्र जोंनि बिटिसिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोना फोथायदोंमोन ओरैबायदि गिलु फालु फोथायब्रेदों माने प्रमद बन्धु बिथाङाथ' डाइलगखौ बिराद मोजां होनो रोङो फाग्लासो मिस्टि बिदै बेरे मोदैनिफ्रायबो देरसिन माने दैसिन डाइलग होलाबायो सोर फाग्ला बिसास खालामा जानोब्रा रायजोफोर नङा होमबा दा बेफोरबायदिनो जादों आरो दा फाइनालि दिनै बे उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड जेनाखि दोलो बे दोलोखौ बिथांमोना फाइनालाव सोलायनांगोन बायदिखौ आं मोनबाय आरो नेक्स्ट टाइमाव जुजिनोब्ला दा जिखुनु रायजो राजा नोंथांमोन दा दिनै बिथांमोना इलेक्सन सफैनि सिगां दिनै बिराद गिदिर खहा जाबोगासिनो दं आरो इलेक्सन फैजासिमाव बिथांमोननि दोलोआ माने एसेब्लाबो जोबलांसिगोन बायदि सानबाय आरो आङो दा बेफोरबायदि अबस्था आरो बेफोरबायदि गाज्रि खाफालजों प्रमद बन्धु बिथांनि मा होनो खाफालनि रेखाया बेफोरबायदि गाज्रि ग्रहजों माने लिरजासिगोन बायदिखौ आं सानबाय आरो रायजो राजा नोंथांमोन दा दिनै बेखिनियानो दा गाबोनफोर लोगो मोनगोन लोगोफोर नमस्कार।